खालायनो हानाय केस खालायमा र para elaka bin logi to जों साबा kan माने आ साबा जों ताबो पाटलि बाय सानदे दङ bin logi नि बरन जों ताबो जों TPF पार्टी न बरन जों ताबो para हाबया खायनो जों माना दिनै TPF पार्टी मामा जों आगे बज तंपुर जों बज बुइबो बुट रिया बखलाय जों बुट रिया खालाय तमा जागाबो ताय बताबो बियां बियां जानि जों टिभि थागा जों ताबो खामलो ना जों ताबो खामलो थाने बा जों पाटल कन्यानो जों ताबो जों खासम नि बा जों ताबो हाबा हाबया जों elaka हाबया जा फुन जागा बना खाय जों बोलो जों हाबया माइ बरि जाय खामु तांनि नाय आं खादि मानना आबु खां थाङो जों दिनै कुनु खाबु दिनै तारु या खारिया खायनि बस्ता के रां खाबु मानना बना सिजा खावो जों ताबु थांना टिभि रां थाङो साला टिभि रां थाङो खाबु रासा दखिया आं थांना खाना जों कोना खाबु खाबु आं थांना टिभि रेदि आइ बरे बासा जों थाङै थाङै जाय दिनै राबा बस्ता